खुसिया गुदुं नुबाथाय माने मेंखाया आरोना ओरैबायदि इन्ट्रेस्ट जायो ए मोनथ'वाखै नै ना गोजासो दा मोनगोन बिसोरो What's up everybody? Welcome back to my YouTube channel. लोगोफोरा आङो दसे बेरायनो फैदोंमोन आरोना बे समावनो आङो खुसिया जावनाय नुबाय आदैमोनखौ ओमफ्राय दा बिसोरो बिराद खुसिया जावखावो आरोना खुसिया जावनाय होनब्लाथाय माने बाबो ओरैबायदि जावो माने मेंबाबो मेङै बायदि मोनलायलायो आरोना बिसोरो नै नायनो हागोन सावरि जानाय बायदि एखे जमा जमा जावगासिनो दङ गोगोम मोनबाय बिसोर दा खुसियाखौ नैथिं दं जोंहा दाउला हायथालायबावसो नैबे खिबुआव लबार लानानै हानानै जाहैबाय दाउलांखा देन्जार बियो खुसिया सिखारि देखेलाय माबेसो मोनखो देखेदोब्रा मनायाव बोलानानै हा मानैल' देखेलाय बेसेबां गिदिर गिदिर होद आंनाव माबा हरनाङालै रेजेटगोन देखेलाय खैथा मोनदों बुरजाथार माथो जावग्राफ्रा हा ए लांबायानो लागाव माथो बख'लाय एसेल' बख'दो खारगोन खाराब्रा हमनानै सायावल' देखेलाय लामायाव फै लामायाव खुसियाखौ लाना खारनोसै आं बिसिनिखौ बे समावनो लोगोफोर नायनोबा नोंथांमोना हगारदो लखब दे खारनो हायालै लखबफ्रा हगारलाय बेसेबां गिदिर लागाव माबासो जागोन बियो फवासे जाजोबनाय नङालै मानैल' ए मोनथ'वाखै नै ना गोजासो दा मोनगोन बिसोरो ओमफ्राय नोंसोरबो जावदों माबेसो मोनखो गिदिरना फिसा हा बा खुसिया सिखारि जाजोब्बाय आरोना नोंसोरो देन्जारलै दे जावदो खुसिया गुदुं नुबाथाय माने मेंखाया आरोना ओरैबायदि इन्ट्रेस्ट जायो ओइ गिदिरथार माथो हा बेनो हाब गोगोम जागोन बियो गानायसो हांगार जाबाय नामा जावनायानो जावनाय नैथिं जावगासिनो फिसा बिस्राबो माबेसो मोनखो आयौ सिथोब गुरुथारलै माबेसो मोनखो मासेल' माथो देखे देखेलाय बेसेबां गिदिर मोनखो नायनो लुगैयोना ने दे देखायदोब्रा नै बिलाइ प्लास्टिकनि भिडिअ नुजागोन ना दे देखेलाय फिसासो देखेलाय लागाव मोनमारबायथ' बे सावब मोनगोन बरियानो जावदे ओरै जावदिंजोब खाट्रा खारोना बिनि खुसिया बिराद गुरैना माबाया हाया मा गैला मोनमारासै ले दा आङो बै फंबायमोन जावनायखौ देखायबावनोसै नोंथांमोननो माने मानै नामा मोनदों नै बिसोरो गोमो एकदम आइरन नांहाबलायनाय दा बेखौ देखायनि र' बाल्थिङाव दंनो बिसोरनो जावनानै जाजोबो नोंथांमोननो आङो भिडिअ देखाय जायगाफोरखौ खिथाजोब्बाय नालाय ओमफ्राय जावनो मोनला आरोना आङो जावबाबो मोनला माने सिगाङाव बिराद मोननाय नुयोमोन ना नोंथांमोना नै फंबायमोनाबो मोनदों आरोना खुसिया गोगोमथार माथो लागावलाय थ' बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि खुसिया जावनाया आं नेक्स्ट टाइमाव नोंथांमोननो खुसिया जावनानै मोनोब्ला खुसिया जावोब्ला देखायगोन दा जायगायाथ' बारा गैला खुसिया जावग्रा जायगाया नै सब माइ गायजोब्बाय बेथिं फुख्रि बानायजोब्बाय नैबेहायबो बान्दो थेफायाव दखानबो होबाय बान्दो थेफा होनना बुङो बे जायगाखौ ओमफ्राय आं दा न'आव थांसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय